दिनैनि बे खौरां मेलाव बाहागो लाफैनो हानाय खौरांगिरि नोंथांमोननिसिम आं साबायखर बावहरबाय। दिनै बर'फोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव जारिमिनारि मोनसे सान। जोङो बयबो मिथिगौ थांनाय 7 जानुवारि तारिखआव जालांनाय जि बिटिआर एकर्ड, बे एकर्डनि मोननै दफाखौ दिनै आसाम सरकारा गावसोरनि केबिनेट मेलनि गेजेरजों दिनै एप्रुभाल होबावबाय। मोनसेया जाबाय 5.1 बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल। दा बेखौ दिनै बिथांमोना केबिनेटआव दिनै पास खालामनानै लाबाय आरो खुब थाबैनो बेखौ गभर्नरनि गेजेट नटिफिकेसननि गेजेरजों बियो आबुं महर मोनसिगोन आरो बियो जों मिथिगौ बियो बास्तब मोनसे रुपायन जानो थांगासिनो दङ आरो बेजोंनो बिटिआर ओनसोलनि बाहेराव रायजो जानाय 10 लाखनिबो बारा बर' सुबुङा गावसोरनि जे राजखान्थियारि मोन्थाय बेखौ मोननो थांगासिनो दङ आरो बेजोंनो लोगोसे बे ओनसोलाव रायजो जानाय बर' हारिनि राव हारिमु थुनलाइ आरो रांखान्थि जौगानायनि जे मोनसे रायखा पस्ट बेखौ मोननो थांगासिनो दङ। दा बेनि थाखायनो जोङो दिनै बिटिआर ओनसोलनि बाहेराव रायजो जानाय 10 लाख बर' माहारिनि जानानै आं नैबे समाव आसाम सरकारखौ आं धन्यबाद होनो लुबैदों, साबायखर बावदों जे दिनै बिथांमोना जोंनि जि मोनसे गोलाव समनि जे पेन्डिं इसुमोन राजखान्थियारि जि मोन्थाय बेखौ बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल दा बेखौ अर्डिनेन्सनि गेजेरजों बिथांमोना दिनै आसाम सरकारा केबिनेट मेलनि गेजेरजों बेखौ दिनै गनायथि होबाय आरो बेयो मोनसे बास्तब महर मोननो थांगासिनो थाबाय। दा बेखौ जों गोजोननाय फोरमायदों। बेजों लोगोसे आरो मोनसे दफा जों बेखौ नुदों 6.2 जे आसामाव बर'आ एस'सियेट लेंगुवेज हिसाबै बियो दिनै सिक्युरिटिखौ दिनै केबिनेट मेलनि गेजेरजों बिथांमोना दिनै गनायथि होबाय आरो बेखौ खुब थाबैनो आसामाव बर' रावा असमिया बादिनो बे एस'सियेट लेंगुवेज हिसाबै बे बाहायजासिगोन आरो बेखौ सारा आसामाव जेरावनोखि बर' सुबुंफ्रा रायजो जायो बै ओनसोलाव मावख'आरि राव हिसाबै बेखौ बाहायनो दिनैनिफ्राय हयथ' बेयो दिनैनिफ्राय बेखौ एप्रुभाल होबाय आरो बेजों लोगोसे जोङो दिनै आसामाव बर' हारिया दिनै असमियाजों लोगोसे जोंनि बर' रावाबो बे गनायथि मोननायखौ जों दिनै गोजोननाय फोरमायदों आरो बियो बर' हारिनि थाखायनो दिनै जारिमिनारि मोनसे सान आरो बेजों जोङो दिनै आसामाव जोंहा जाथि हिसाबै जोंनि जि थांना थानांगौनि थाखाय जों सिनायथि जोंनि थामोनथा बियो फिन खेबसेबो जोङो दिनै गनायथि मोनबाय। जों दिनै बेखौ बुंनांगोन आरो बेनि थाखायनो बेयाव जोङो आसामनि मुख्यमन्त्रि सर्बानन्द सोनोवाल डक्टर हिमन्त বিশ্ব शर्मा आरो आसामनि নমস্কাৰ। আজি আমাৰ এটা বড় সংগ্ৰামীসকলৰ কাৰণে এটা বিশেষ সুখবৰ। আজি ভাৰত চৰকাৰ আৰু অসম চৰকাৰ তেখেতসকলক আমি বিটিআৰ অঞ্চলৰ পৰা আমি ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। এইকাৰণে ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ যে যোৱা 27 জানুৱাৰীত যি বিটিআৰ চুক্তি হৈ গ'ল, এই বিটিআৰ চুক্তিৰ আধাৰত থকা যি আমাৰ বড়ো ভাষাটো সহযোগী ভাষা হিচাপে দিয়াৰ কথা আছিলে দফা অনুযায়ী আৰু সেইটো সহযোগী ভাষা হিচাপে আমি পাবলৈ সক্ষম হ'লোঁ। আজি কেবিনেট অনুমোদন হ'ল। তো তাৰ কাৰণে অসম চৰকাৰ আৰু ভাৰত চৰকাৰ ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। আৰু ইয়াৰ লগতে বহু আকাংক্ষিত আমাৰ যি বড়ো কছাৰী ৱেলফেয়াৰ অট'নমাছ কাউন্সিল যি বিল আহিবলগীয়া আছিল যোৱা ছেছনত, তো কিবা কাৰণত অহা নাছিলে। আজি কেবিনেট ডিচিশ্যন হিচাপে আজি কেবিনেট তেখেতে এপ্ৰুভেল দিলে আৰু দিয়াৰ পৰা অৰ্ডিনেন্সখন আমাৰ ৰাজ্যপাললৈ পঠাই দিছে। তো তাৰপিছত আমাৰ নিশ্চয় বড়ো কছাৰী অট'নমাছ কাউন্সিলখন হ'ব। তো তাৰ কাৰণে সেই অঞ্চলৰ সংগ্ৰামী নেতাসকল আৰু সেই অঞ্চলৰ যি বড়ো ভাইসকল আছে তেখেতসকলক মই শুভেচ্ছা জ্ঞাপন কৰিছোঁ। ইয়াৰ লগতে অসম চৰকাৰ আৰু ভাৰত চৰকাৰক ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ।